हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोनहा हमदां मोनखाबाय जानांगौ दिनैनि बे भिडिअआ सोरनि सायाव जागोन। बे भिडिअआनो जादों लोगोफोर मोनसे समनि मुंदांखा भिलेन एक्टर, जायखौ जों बयबो गोसोम मुंजों मिथियो आरो बिथाङा बर' सावथुन मुलुगाव गोसोम मुंजों मुंदांखा। लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबांथारानो मोनथिखायो जानांगौ बिथाङा गोदोनिफ्रायनो जोबोर एक्सपार्ट फाव खालामग्रा सासे भिलेन एक्टर। दानि गोबांथार उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना जानो हागौ बिथांखौ गोबाङानो सिनाय मोना, नाथाय बिथाङा मोनसे समाव जोबोर एक्सपार्ट भिलेननि फावगिरिमोन। दायो जों बिथांनि सोमोन्दैनो सावरायगोन। बिथांनि गुबै मुं आरो बिथाङा बबेनि। लोगोफोर, जायफोर नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै मोनथिनो लुबैदों, बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबानो जाबाय। गिबियाव सावरायगोन जोङो बिथांनि जोनोम जायगा आरो बिथाङा बबेनि। लोगोफोर, गोसोम बिथांनि जोनोमानो जादोंमोन 1978 मायथाइयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि थिथागुरि होननाय मोनसे जायगायाव। बिथांनि गुबै मुङानो जादों नबनीत बरगयारी आरो बिथांनि निक नेमानो जादों एडाम। बिथाङा बर' सावथुन मुलुगाव गोसोम मुंजों मुंदांखा। बिथां एडाम एबा गोसोम बिथाङा फरायनायनि बेलायाव 2004 मायथाइयावनो बिकम कमप्लिट खालामखांबाय, नाथाय बिथाङा जेबो जब मावाखैमोन। दायो बिथांहा न'खर जाबाय एबा बिथाङा जुलि जाखांबाय आरो बिथांनि न'खराव सासे फिसाजोलाबो दङ। लोगोफोर, बिथांहा एक्सनाव जोबोद आखा फाखा, मानोना बिथाङा मणिपुराव सावलेन कम्फु मार्शेल आर्ट्सआव ब्लेक बेल्ट मोननो हादोंमोन। दायो जों मोनथिनानै लागोन बिथाङा बर' सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय आगान होनाय। लोगोफोर, गोसोम बिथाङा सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय फैनाय एबा आगान होनाय होननानै बुङोब्ला बिथाङा 1998 मायथाइयावनो बावखुंग्रि फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों दिहुनजानाय रजेनि मिजिं मुंनि मोनसे आबुं बर' सावथुनाव भिलेननि फाव खालामजेनदोंमोन। बेनिफ्रायनो बिथांहा फारियै मोगथांखोर हाजोनि खोनास'यै सल', लोरगि, आं नेनानै थागोन आरो गोबांथार बर' सावथुनफोराव फाव खालामबोबाय। लोगोसेनो बिथाङा बावैसो बोसोरनैसो सिगाङाव बिरफुं महिलारिनि BM फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों दिहुनजानाय मावजिनि आदब नैथि खोन्दो आबुं बर' सावथुनावबो फाव खालामखांबाय। बिथांनि फाव खालामबोनाय सावथुनफोरा खमैबो 30थासोनि बारा जाबोबाय। लोगोफोर, बिथां बादि सासे एक्सपार्ट एक्शन स्मार्ट भइस एक्सप्रेसन जेरावबो आखा फाखा भिलेननि एक्टरखौ दाबो फाव खालामनाय नायनो लुबैयोब्ला नोंथांमोनहा कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन, मानोना दासिमबो जोंनि बर' सावथुन मुलुगाव बिथांमोनबायदि एक्सपार्ट फावगिरिनि गोनांथि दङ। लोगोफोर, बेफोरबादिनो गोदान गोदान बर'नि मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोरजों लोगोसे बर'नि गोदान गोजाम आर्टिस्टफोरनि सोमोन्दैनि भिडिअसफोरखौ नोंथांमोनहा मोनलांबाय थागोन आरो लोगोसेनो गोदान गोदान बर' मिउजिक भिडिअ आरो सावथुनफोरनिबो आपडेटफोरखौ नोंथांमोनहा नैबे चेनेलनि गेजेरजों मोनलांबाय थागोन। बिनिखायनो नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनो गोसोब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। लोगोसेनो भिडिअसफोरखौ शेयार खालामनानै होब्लानो जाबाय, जाहाथे बयबो बर'नि मुंदांखा आर्टिस्टफोरजों लोगोसे फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोरनि सोमोन्दै
मोनथिनो लुबैनायफ्राबो जेन मोनथिनो हायो बेनि थाखाय नोंथांमोनहा भिडिअसखौबो शेयार खालामनानै होदो। लोगोसेनो दिनैनि बे नबदीप बरगयारी एबा गोसोम बिथांनि सुंद' सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों। Oil on, my boy. Oil on. Kosum! Oh, ni polis, ni polis. Attention! My dear boys, ini laki-laki makasih ada pada keselenganai laga ini. Full. Let's go.